हेलो एभ्रिवान दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनो थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय संदान आबुं बर' सावथुननि सायाव फिन आपडेट लानानै फैलायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो दायो बे बर' सावथुनखौ एपिसड 11 सिम नायखाबाय आरो बेनि एपिसड 12 खौ गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जादों। स' लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 नि सायाव आबुङै मिथिनो थाखाय आरो माब्ला नुनो मोनगोन भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। स' लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां अनसुमै आरो बिथांजों लोगोसे दिनेश मेब्लासकारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोना बयबो नुखादों। स' लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रिखौ लिरदों जतीन्द्रनाथ बर' आरो बिथांजों लोगोसे डिरेक्सनखौ खालामदों अमा राजा। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 11 सिम नायखाबाय आरो बेनि एपिसड 12 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादों नङा होमबा लोगोफोर आरो गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदों माब्ला रिलिज खालामगोन होननानै। स' लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ बिथांमोना थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होनो हागौ दे लोगोफोर। नोंथांमोना सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर आरो बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 11 खौ नोंथांमोना बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना थाबैनो बेनि एपिसड 12 खौबो नुनो मोननाय बायदि। आरो सोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ दासिमाव एपिसड 11 सिमाव नायनानै माब्रै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो बेनि एपिसड 12 खौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन। स' लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे आपडेट्स भिडिअ मोनबाय थायो।